Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरनाय बावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ नै दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे रेसिपि लाना फैलायबाय बेनो जाहैबाय लाइजों अमा बेदर आरोना अमा मोनजायो बिराद गोबाव जाबायमोन दिनै थारैनो मोनजामारसै बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानबाय आङो गाइस बिदिब्ला आं संनो स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि अमाजों लाइ संनायखौ गाइस नै अमाजों लाइ आरोना आं लाइखौ बारा बुरजा होआ आं हारसिंसो जागोन नालाय अमायाबो फुवासेसो जागोन खोमा आं रुगारना लाखांखाबाय आरोना अमाखौ ओमफ्राय आं संनो स्टार्ट खालामसै नोंथांमोना बिदिब्ला नायलांबाय थादो दिनैसो जि गोबावनि उनाव अमा मोनजासै आं वाव गाइस नै आं साराय जानना लाबाय नै गाइस आं थावखौ होबाय एसेल' होदों आरोना थाव एसे होनोसै पियासखौ हरनोसै पियास सिनो थाखायल' आरोना एसे थाव होबाय नै पियासा खामबाय अमाखौ हरनोसै नै दै दंमोन नायलायनोसैलाय गाइस बोरै जादों आयौ हाबाब वाव गाइस दा आङो संख्रि आरो हालदै हरनोसै आरोना संख्रि हालदै आङो नैबेखौबो हरखानोसै आरोना सामब्राम गुफुर आरो हाइजें देनायखौ ओमफ्राय आङो नै बानलु थाइबा हाखावना लादों बे बानलु थाइबा आं माने गोसा जानो लुबैदों आरो बेखौ आं हरनोसै दा बानलु थाइबा हाखावना होबाय बेखौ देयासै लाइखौ बिदिनो गोलाव गोलावै होगोन आरोना नै लाइया मोनथाम होगोन आरो मोनथाम ओमफ्राय नैयाव एसे फिसा फिसा दं आरो न'नि फुनाया बेखौबो माखासे होफागोन आङो नायलायनोसै बोरै जाखो नै गावनि थावानो एसे एसे ओंखारबाय पेकेटनि मस्ला एसे होनोसै आरोना जिरा एरिखौ देफायाखैना आङो जिरा होनोसै एसे एसेल' आरो धनिया पाउडार मिट मस्लाखौ एसे होनोसै आं जाबाय गाइस बे मोनथामखौल' होगोन आरो होला वाव दसे खोबथ'नानै लाइखौ होनोसै स' गाइस नै दा आङो लाइखौ हरनोसै आरोना बिदिनो गोलावनो हरनोसै आङो होबाय नै आयौ ओमफ्राय नै न'नि लाइखौबो एसे हरफानोसै आङो लाइया नै जि बरियानो रुइलांबाय आरोना रेबलांबाय स' गाइस दा आङो दै होनोसै आरोना दै होबाय खोबना दोनथ'नोसै गाइस गोदौबाय थाथोंसै आरामनो
गाइस नै आंना ओंख्रिया मोनबायानो नै दैया रानजोब्बाय वाव लायाथ' गेब्लेजोबलांबाय नालाय ओमफ्राय दा आं दुन्दिया हरनोसै आरोना दुन्दिया होबाय वाव जाबाय गाइस खांनोसै दा स' गाइस नै आं खुरना लाजोब्बाय रेडिनो जै बरियानो वाव आंना अमा बेदरा नै होनोसै जानाया लाजोब्बाय आं हारसिंनो वाव नै गाइस बियो सालादा थाइबें गाजर बिटरुट ओमफ्राय नैयो जाबाय मटर गाजर माबा माबि दं आरो आलु मिक्स बियो आरो लाइ दुन्दिया आरो पियासनि बिलाइ आरोना नै वाव बरिया गाइस बरिया बरिया वाव स' गाइस जानो थाखाय खुरना लाजोब्बाय रेडिनो दा जानानै खोन्थानोसै नोंथांमोननो टेस्टखौ बोरै जादों जि गोबावनि उनाव दिनैसो अमा मोनजानायनि खोथा गाइस आं बिदिब्ला जानो स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो वाव माखौ जाग्रोनो आं बारा मेजेमखौ हायालै गाइस ओरैबायदि गोथाव जादों गाइस
खनसे गामिनि गाइस जानो हाला आङो माने एकदम बारा माने एकदम आं जास्लाबनो हाखाला आरोना इसिनि थाबाय अमायाबो पुरानो इसिनि थाबाय ओंखामाबो इसिनि थाबाय भाजियाबो इसिनि थाबाय ओमफ्राय स्लादाबो थाजोब्बाय नो गाइस आं जानो हास्लाबला पुरा उदैया बुंजोब्बाय मानसिफ्रा बोरै एफा बुरजा बुरजा जानो हायो आंबो जि जानो लुगैनानै जाबाय दिनै मुकबां खालामबाय आङो गैया माने खुगायावनो सोनो हाला बेदरखौथ' नांथ'ला माने दाथ' एकदम नायनो हाथ'खाला आङो माने स' गाइस आंनि दिनैनि संनाय आरो मुकबां भिडिअखौ नायनानै माबायदि नुखो कमेन्टआव खोन्थाहरदो जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना हो आरो लाइकबो खालामना हो आरोना लाइकखौनो होथारा आरो नोंथांमोना नायबाबो होदोसैलायनो स' गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय लाभ इउ अल